जों दिनै इन्डियानि इलेक्शन कमिशनारनि जाय गाहाय चिफ इलेक्शन कमिशनार बिथां राजीव कुमार आईएएस को लोगो हमनानै बर'नि गोबां आफादफोरनिफ्राय मोनसे डेलिगेशन टीम हिसाबै जों लोगो हमफैदों। बे आफादफोरनि गेजेराव ऑल इंडिया बड' पिपल्स नेशनल लीग फर बड' इंस्टीट्यूट, बड' नेशनल स्टूडेंट्स यूनियन बंसु, ऑल बड' सीनियर सिटीजन फोराम, बड' राइटर एकाडेमी आरो गोदोनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव भलुन्टियार हिसाबै खामानि मावग्रा बिथांमोननि आफाद आरो यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन ऑफ आसाम आरो एनडिबिनि ध्रुवन बर' ग्रुपनिफ्राय टोटल आरो बहपुरनिफ्राय सनितपुर जिल्लानिफ्राय सासे मिसिं लिडार फैदों, सासे बर' लिडार फैदों, गासै जों 16 जन टीमनि मोनसे डेलिगेशन जों फैदों। दा 10 पेजनि मेमोरेन्डाम गांसे लिरनानै चिफ इलेक्शन कमिशनारनो जों होखांनाय जाबाय। आधा घन्टासोनि बांसिन सम लानानै जोङो बिथांमोननो ब्रिफिं होबाय। बे ब्रिफिंआव जों बुंदों जे चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि गेजेरजोंनो आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सिखौ डेलिमिटेसन खालामनो नागिरनाय जिथु प्रसेस, बे प्रसेसखौ होबथाथ'नांगौ, बन्द खालामनांगौ, 2026 आव लानांगौ होननानै जों डिमान्ड होदों। जाहोना जाहैबाय 2007 सिगांनि डेलिमिटेसन कमिशन हेडेड बाय जस्टिस कुलदीप सिंहनि रिपोर्ट एन्ड रिकमेन्डेशनाव मा खालामदोंमोन जे क'क्राझार आरो उदालगुरि पार्लियामेन्टारि सीट मोननै देखायदों, नाथाय मोननैबो सीटखौ जेनेरेल सीट हिसाबै दिन्थिदों आरो बड'लेण्ड एरियानि थाखाय गासै 70 एसेम्बलि सेगमेन्ट देखायदोंमोन। 70 एसेम्बलि सेगमेन्टनि गेजेराव 6टाखौ ट्राइबेलनि रिजार्भ देखायदों। बाखि बांसिन अनजिमानि 8खान एसेम्बलि सेगमेन्टखौनो जेनेरेल समस्या देखायदों बेनि जाहोना मा जादों, बड'लेण्ड ओनसोलनि थागिबि ट्राइबेल मानसिफोरनि पलिटिकेल राइट्सआ कर्ट पर्यायाव थांगासिनो दङ। बेखायनो जों बुंदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासै 15खान ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक हाबनानै दं। बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकनि हाया अलरेडि गभर्नमेन्टनि रेकर्ड मथेबा 3 लाखसोनि बांसिन बिघा हा मालायनि आखायाव थांबाय। गुवाहाटी हाइकर्टआ जाजमेन्ट होबाय जे इलिगेल हाबनानै थानाय मानसिफोरखौ होखारनांगौ होनदोंमोन। प्राइम मिनिस्टार अफिसआव मोनसे डाइरेक्सन थांबाय आसाम गभर्नमेन्टसिम, इलिगेल जुदि एनक्रोच जुदि दंमारोब्ला बिटिडिनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकफ्राव बिसोरखौ होखारनांगौ होनदों। आरो गोबां रोखोम गोदोनि गभर्नमेन्टफ्रा अर्डार होखालांनायखौ खुनुदिन मावफुङाखै बेखायनो जों दाबि खालामदों जेब्लासिमहालागै बे लाख ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय जायफोर आनडिजार्भिं मानसिफोर इलिगेल एनक्रोचार फरेन नेशनेल बिसोरखौ होखारागौमानि डेलिमिटेसन प्रसेसखौ बन्द खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। चिफ इलेक्शन कमिशनार बिथाङा आरो बिथांनि माखासे लोगोफ्रा जोबोद गोसो होनानै खोनासंदों, पजिटिभलि बिथांमोना रेसपन्स होदों। जोंनि डेलिगेशन टीमाव टोटेल 16 जनमोन, 16 जन गेजेरजों 7 जन 8 जन जोंबो हाबदों